मा जादों? नैबे जोंनि बतझरा बिसिडिसिनि उदांस्रि बियम आरोखि बेहाय बयबो बुंदों कि माबा सेक्स सिङाव आरोखि जे खाम बे सेक्स सिङाव फैसा होदों बिनि दावराव जादों आरोखि फैसा गारि भारा 150नो 2000नो 3000नो मोनसेया जायखिया 150 करि बेहाय होदों बिनि दावराव जागासिनो दं आरोखि 20टा चेक फैदों आरोखि 20टा नै बिदि टटेलि 20टा फैदों बिनि दावराव जोंनि बतझरायाव आरोखि फैसा फैदोंनो मादोंनो बे जाय लाबोग्रा बिसोरखौ दुसिगासिनो दङ मागासिनो दङ आरोखि जोंनि बतझरानि